लोगोफोर गुड मर्निं आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय लोगोफोर आंखौ सापर्ट होग्राफोर ओमफ्राय नै दिनैजों सरि लोगोफोर मा होनो फिसाजोनि रिजाल्ट नायनो थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय आंनि इउटुब खुलिनाया दिनैजों 1 इयार्स कमप्लिट जाबाय लोगोफोर बार्थडे केक खानांगौ ना मानांगौथाय होमबा रिजाल्ट नायगोनसै लोगोफोर दा मारै जायो नायसै फिसाफ्राबो मबाइलावसो फरायबाय थादों दा लेखानि नाम्बाराबा बेसे मोनगोन मा लांफैदों नै जोंहा फिसाजोनि रिजाल्ट नायफैदों फिसाजोनि रिजाल्ट एबार पास जाबा मा क्लासाव मोनगोन दाहाय खिथागोन दे दाहाय खिथानोसै थाब थाब गुलायथारबाय फिसानि रिजाल्ट नायफैनाया जमा जाजोब्बाय नै माला नुयो फिसाफ्रा थांबाय क्लासरुम सिङाव फैगौ रिजाल्टनि ओरैबायदि बिहिरनाय पासआलाय जादों मेथ्सआवनो खम लोगोफोर थांसै लाजिबाय खेबलां होनबालाय फैबाय लोगोफोर नै फिसाजोनि माबाखौ लानानै फैबाय नै मा होनो मार्कशीट नाम्बार लानानै फैबाय सफैबाय खुनुरुखुम पास जाबाय आरो टिउसनखौनो होआसै आङो बेखौ सिगांनिफ्रायनो टिउसन होखायाखै होनायालाय थेवबो पासआलाय जाबोबाय थादों ओमफ्राय दाथ' क्लासआ देरबोबाय टिउसन होनांसिगोन बेखौबो आरो नै बिब'निबो हारसिङै बबेथिं जाथ्र'नो दे बिदियावनो लांलाय लाबोलाय टाइमफ्रानो माबायानो जाया दोनहरनो गद्रेजआव दोनहर माबाया सार्टिफिकेटआ जेबो जालाङाखैमोन लोगोफोर मा होनो मेगि जानोसै मेगि लाबोबाय ओमफ्राय फुल कफि लाबोबाय आरो फुल कफिखौनो जानोसैलाय ओंख्रियाबो वाह सेम टु सेम मा पारफेक्ट वाह आं फिसाया मोजां बानायथारदोंथ' नै मटरमा आर्टिस्टआ ओमफ्राय नै नायदो सेमखा गोदोनियालाय बोथोय गोदोनायालाय खिन्थु मोखां गैया बेना मोखां गैया गोदोनिया आरो ड्रयिंस दं आं बेखौ बानायगोन बेखौ बानायदे एबार दे औ मेरला दं बिराद इन्टारेस्टेड बेयो गथ'आ ड्रयिं जि मोजां आखिखादों गथ'आ बिब'आबो फसायफैबाय हनै आं ओंखाम संसै लोगोफोर दे मा होनो 11ता बारलांबाय नै मबाइलाबो चार्ज गैयामोन नालाय ओंखाम संसै आङो जाफैखो लोगोफोर पुरि जाफैबाय नै जोंहा LMBआव जाग्रा जालांनो होनना बिमा फिसा हाबफैबाय सनाफोर खामानि दंमोन एसे बेंकआव ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनानै आंथ' डाइरेक्ट फैलायबाय ओमफ्राय ओंखामबो जास्लाबनो हायासैलाय फिसा खामानि गोनांखाय नै फिसाजोबो दंमोन सानैजों ज' जाबाय आरो